खुलुमबाय दिनै जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आहमाखा गामिनि बे गोथार थानसालियाव दंफैयो। बेयावहाय जोङो नोलोबारि बियाब माइनाव आफादनि खुंगा स्निथि बोसोरसालिया जथुमा खुंनायखौ जों नुनो मोनदों। बेयाव जोङो मिथिनो नाजागोन। बेयाव जोंनि खाथियाव दङ नोलोबारि बियाब माइनाव आफादनि माखासे बिबानगिरिफोर दङ। बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन। आं नोलोबारि बियाब माइनाव आफादनि गाहाय आफादगिरि। आंनि मुङा मुस्रिमा फोरमायसुलि बसुमतारी। आंजों लोगोआव दङ बोसोनगिरि लेङाइ आफादगिरि नेहाथारि आरो बायदि बिबानगिरिफोरा आंजों लोगोआव गसंफानानै दङ। साबायखर थाबाय। बे समाव नोंथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन। बिमा माहारिनि जथुमानि गेजेरजों गोबां बिमा माहारिनि न'खर खुंनायखौ सोलायनाय नुनो मोनदों। नाथाय दाबो गामिनि माखासे न'खरफोरा फोसाबजायाखै। बेनि थाखाय मा हाबाफारि लादों बेखौ नोंथांखौ फोरमायनो थाखाय खावलायनाय जागोन। जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंथाङा बे खोथाखौ सोंनायनि थाखाय। थारैनो नंगौ, जों दिनै बे समाव बे बेलासिम जों सफैनो हादों। मानो होननानै बुङोबा जों दिनै स्निथि बिमा माहारि सावराय जथुमखौ जों खालामनो हादों। नाथाय जोंनि मोनफ्रोमबो बियाबनि सिङाव थानाय गामि आफादाव थाङोब्ला जोंनि न'खरफोरखौ जौगानाय नुनो मोना। बे थारैनो नंगौ। थेवब्लाबो आं दिनै बुंनो नागिरदों, बे नोंथांमोना जाबायदि जौगानो हायि न'खरखौ नुदों, बेफोर न'खरखौ फोसाबनो थाखायनो जोङो मोनफ्रोमबो गामि आफादाव जोङो दावबायनाय हाबाफारि लायो। आरो जोङो गामि आफादाव दावबायनानै थानसालिफोराव हाबनानै जों मोनफ्रोम न'खरा माबायदि दावगानांगौ जों बेनि सोमोन्दै सावरायबोयो। आरो बेखौ नोजोर बोनानैनो जों दिनै स्निथि बिमा माहारि सावराय जथुमायाव जोङो आयदा होनानै जों आलासि हांख्रायहरदों। जोंहा मिरु माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि बिथां रुमिला बसुमतारी बिथांखौबो जों दिनै आलासि महरै हांख्रायनानै लाबोनो नाजादों। बिथाङा फैगासिनो दङ। आरोबाव उदालगुरि जिल्ला माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि बिथां दिपाली मुसाहारि बिथांखौबो जोङो बेफोर आयदा होनानै जों आलासि महरै लिंदों। बिथांमोननि आयदाखौ जों होदों। मुस्रिमा रुमिला बसुमतारी बिथांनि आयदाया जाहैबाय 21 जौथाइनि आइजोफोरनो गोनां जादों बाथौआरि सानस्रिनि थार आरो मुलुगनां आरजाथाव बिजिरथि। आरोबाव उदालगुरि जिल्लानि माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि दिपाली मुसाहारि बिथांनो आयदा होदों जों बर'नि बाथौआरि फोरबो आरो बाथौआरि आइजोनि बिहोमा। बेफोर आयदाखौ लानानै जोङो आलासि बिथांमोननिफ्राय गुवार गोथौ बिबुंथि खोनासंहोनानै जोंनि बे ओनसोलनि जोंनि बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोम गामिनि माइनाव आफादखौ जों सांग्रां खालामनो नागिरदों। आरो गोग्लैसोनानै थानाय न'खरफोरखौ जों फोजौनो फोगोमनो फेहेरनो नाजानानैनो जों बे थांखिखौ लानानै दिनै बे हाबाफारिखौ मावफुंदों। जों जोबोद जोबोद साबायखर बावदों नोंथांमोना बेखिनि खौरांखौ लाफैनायनि थाखाय। आरो जों जेसेबां हायो जोंनि माइनाव आफादा जौगासारनाय फोगोमनाय फोजौनाय खामानियाव मावनो गासै माइनावफोरखौ जोङो सांग्रां खालामगोन। बेखौनो मावनो जों नाजागासिनो दङ। साबायखर थाबाय। बे समाव जों खाथियाव दङ नैबे स्निथि बिमा माहारिनि सावराय जथुमा बेखौ बानजायना लाबोनाय आहमाखा गामिनि गेदेमा बिथांमोना। नोंथांमोनखौ बाथौ बिसाराव बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। बे समाव नोंथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन जे खुंगा स्निथि बिमा माहारिनि सावराय जथुमाखौ गाब गोनां खुंफुंनायखौ नुनो मोनदों। बिनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथां? मानो होनोब्ला जोङो बाथौ धोरोमखौ जोंनि आहमाखा गामिया गोबां बोसोरनिफ्रायनो फुजिबोबाय थादों। आरो बेखाय माने जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा बाथौ धोरोमनि सायाव गोबां माने गावनि धोरोमखौ मोजां मोनो हिसाबै जोङो जेसां हायो जोङो बोरै हायो बयबो गाव गाबागाव सेस्था खालामलायनानै दिनै बे गाब गोनां खुंफुंनायनि मेल बेखौ दा नुनो मोनदों होननानै आं सानो। आरो दा जोङो बयबो न'खर न'खर जेसां हायो माइरं आरो थाखा फैसा रां होनानैबाबो जों बे दिनैनि मेलखौ जों खुंफुंनो थाखाय गोबाव समनिफ्रायनो जोंखौ जि दायित्व होदों। जोंनि गामियाव जि सम 24 अक्ट'बराव
जि जागोन होननानै जोंनो थारिख हरदों जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा बयबो गोसो गुदुं जानानै बयबो खौसेयै खामानि मावनानै आरो बे साबना हामना देलायहोनाय खामानिखौ जोङो मावनो हादों होननानै आं सानो आरो बेनो गिबि खेब जोंनि गामियाव बिमा माहारिनि आरो बुंनो थाङोबा नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्माफोर बिदि जायाखै आरो बेनो गिबि देरसिन प्रग्राम जादों होनबा बेनो जों गामियाव बे जेसेबां गोलाव बोसोर दा जों बेखौ खुंनो मोनदों आरो बे बिमा माहारियाथ' आरो जोङो 24 बोसोरनि उनावहायसो जों खुंनो मोनसिगोन जिहेथु जोंनि नोलोबारि बियाब आन्सलिकआव 24 खान गामि दङ 24था गामि दङ दा एलफाबेट मथे थाङै थाङै जोंना 24 बोसोरनि उनावहायसो जों खुंनो मोनगोन बेखायनो जोङो माने 24 बोसोरनि उनाव गेजेराव जोङो खनसे खुंनो मोनबाय दा बेखौ गोबां गोजोननानै माने जोङो गोबां बोसोरनि उनावसो 24 बोसोरनि उनावसो जों खुंनो मोनगोन होननानै माने नैबे जि फार्स्ट जों खुंनो मोनदों बेखौ माने मोजां गाजा गोमजायै जों खुंगोन होननानै माबा लादों आरो जों आखायाव लादों आरो जोंनि गामिनि माइनावफोराबो जथेस्थ' गावसोरनो अस्ताद गैयालासिनो मोसानोबो सोलोंनानै मोसानानैबो दिन्थिफुंनो हादों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जिहेथु नोलोबारि बियाब बाथौ माइनाव आफादखौ जों साबायखर बावनांगोन जे जोंखौ बे खुंनो जोंखौ सुबिदा होनायनि थाखाय बेखौ रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय थाबाय आरो